जाय बिथांमोननि उन उन माने गैयाब्लाबो 10 जन 15 जन पुलिस एस्कर्ट खालामोमोन बिथांमोनहा दिनै मालायनि उन उन थाबायहैनो गोनां जाबाय। बिथांमोनहा दिनैहाय मोनसेबो मोजां बिबान मोनहैयाखै। बबेबा कनस्टिटुएन्सिनिफ्राय बिथांमोनखौ केन्डिडेट महरै फसंगोन बा दैथायहरगोन बिनिबो मोनसेबो माने दासिमबो थिरांथा गैया। बिथांमोना दोलोखौ सोलायनानै हारि सिबिनाय, हादर सिबिनाय, समाजखौ सिबिनाय, ओनसोलखौ जौगाखांहोनायनि खोथाखौ बुङो। नाथाय बिथांमोनहानो जे बेसेबांबा बोसोर सरखाराव थानानै सरखारखौ सलायबोनानै माखासे खामानिफोरखौ मावबोदों। बिथांमोना खारालासेनो जे मा गोरोन्थिनि थाखाय मा भुलनि थाखाय जोङो जेनखो, जोङो पावाराव फैदिया, बेखौ एसे साननानै सालिजारि खालामनानै बिथांमोनहा बै पार्टिखौनो जुदि गोख्रों खालामनानै रायजो राजाजों मोजाङै सावरायनानै रायजो राजाखौ गनायहोनो हानानै पावाराव फैफिनोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो आरोखि। बे आंनि थौले मेलेमजों साननाय। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होदो आरो लोगोसे चेनेलखौबो जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो। दा बाथ्राया जाहैबाय आं गोबांथार खोथा लानानै फैयाखै भिडिअआव, मोननैसोल' खोथा सावरायनो होनना नोंथांमोनजों नुजाथिदों। दा बाथ्राया जाहैबाय गिबियावनो खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्म सारमोन, बिथांमोन गेदेमा सानैनि बाथ्राखौ लानानैसो आं एसे सावरायनो होननानै नुजाथिफैदों। जे बिथांमोना बै समाव BLT महरै माने हाग्रामा महिलारि सारजों लोगोसेनो खौसे आन्दलन खालामबोबाय, नांबोबाय, जुजिबोबाय सरखारजों। आरो फैयै फैयै 2003 मायथाइयाव बिथांमोना मोनसे गोख्रों BTC होननाय मोनसे एग्रिमेन्ट सुक्ति खालामनानै लानो हाबाय, एकर्ड खालामबाय। दा बे एकर्ड जाखांनायनि उनाव बे एकर्डखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना मोनसे राजनितिक दोलोनि गोनांथि जादोंमोन। बे राजनितिक दोलोखौ बिथांमोनाबो माने गोख्रोङैनो दाफुंनानै लादोंमोन आरो बिथांमोननि आखायावनो BTCखौ फेदेरबोदों, फोलावबोदों, खांबोदों, बाबोदों। लोगोसे माने BTC ओनसोलनि जिथु रायजो राजा बिथांमोननि गांनाय उखैनाय गासैखौबो सुफुंजोबनो हायाखैब्लाबो बिथांमोना माखासेखौ सुफुंबोनो हादों। नाथाय फैयै फैयै 2020 मायथाइयाव जिहेतु BTR एग्रिमेन्ट खालामबाय, बे BTR एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव सोरनिबा षड़यन्त्रआव माने गावजों गावनि गेजेराव गोरोबलायनाय गैयैयाव BPF हान्जाया 2020 मायथाइनि जिहेतु BTC काउन्सिल इलेक्सन बेयाव माने सरखार दानो हायाखिसै। दा फैयै फैयै UPPL आरो BJPजों एलायन्स बिथांमोना सरखार दादों। दा बेवहाय सरखार दाखांनायनि उनाव BPF हान्जायाव थानाय माखासे गोजौ थाखोनि लिडारफोरा माने पावारावथ' गैलिया। दा पावाराव गैयैखाय निस्सय माबा मोनसे गोसोआव सानदों जानो हागौ जे पावाराव थानाय मानसिफ्रा पावार मोनाब्ला बोरैबा लांदां लांदां मोनो, गिनाय गिनाय मोनो, थानो सुखुवा, बेफोरबायदि होननाय बाथ्रा दंथ'। दा आं सानो बिथांमोनहा हयथ' माखासे पार्सनेल जाहोनबो थानो हागौ जे मोनसे पार्टिखौ नागारनानै गुबुन पार्टियाव हाबहैनायनि। दा बेवहाय आंहा बुंनांगौ एसेबां गैला। नाथाय बिथांमोना दोलोखौ सोलायनानै हारि सिबिनाय, हादर सिबिनाय, समाजखौ सिबिनाय, ओनसोलखौ जौगाखांहोनायनि खोथाखौ बुङो। नाथाय बिथांमोनहानो जे बेसेबांबा बोसोर सरखाराव थानानै सरखारखौ सलायबोनानै माखासे खामानिफोरखौ मावबोदों। दा बै पार्टिया पावाराव गैयैखौ नुनानै बिथांमोना खारनाया आंनि थाखाय एसे दुखुनांथाव जादों। आरो बिथांमोना खारालासेनो जे मा गोरोन्थिनि थाखाय मा भुलनि थाखाय जोङो जेनखो, जोङो पावाराव फैदिया, बेखौ एसे साननानै सालिजारि खालामनानै बिथांमोनहा बै पार्टिखौनो जुदि गोख्रों खालामनानै रायजो राजाजों मोजाङै सावरायनानै रायजो राजाखौ गनायहोनो हानानै पावाराव फैफिनोब्ला साबसिन जागौमोन होननानै आं सानो आरोखि। बे आंनि थौले मेलेमजों साननाय। आंनि बुंनाय मानि गासिबो सैथो जाजोबा बा नंजोबगौबो नङा। हयथ' आंसो सानदों बेबायदि जानांगौमोन होननानै। दा सोरबाया दुखु मोननो हागौ। दा आं नुदों
खाम्फा बरगयारि सार हान्जा चन्दन ब्रह्म सार हान्जा दिनै BPF हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनानै गोबां माने खोथा बुंहैदों, जेरै हारि सिबिनाय, हादर सिबिनाय, समाज जौगानाय, ओनसोलखौ जौगाहोनाय, सोलोंथाइ बिफानाव जौगाहोनाय, गोजोन खौसेथिनि खोथा बिथांमोनहानोथ' बै समाव सलायबोदों। बिथांमोनहानो मोनथिगौ जे बिथांमोनहा गावसोरनो सरकाराव थानानै बै समाव जौगाहोबोनो हाखोना हादिया BPF हान्जायाव थानानै। बै समाव बिथांमोनहा माने डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावबोनो हाखोना हादिया। दिनैसो मानो पार्टि सोलायनानै बिथांमोना दिनै समाज सिबिनाय, रायजोखौ सिबिनाय, हादरखौ सिबिनायनि खोथा, गोजोन खौसेथिनि खोथा बुंखो। बै समाव बिथांमोनहा गोजोन खौसेथि खालामबोआखैमोन नामा? दा बेनो मोनसे साननांगौआ। हयथ' बिथांमोना पार्सनेल माखासे उसुबिदाबो दङमोन खोमा, जायनि थाखाय बिथांमोना दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव थांदों। नाथाय बिथांमोना बै दोलोआव थांनानै दिनैहाय मा मोनखो? आं बेखौसो मोनसे सिन्था खालामबाय थादों जे एफा गिदिर गिदिर लिडारफोरा दिनैहाय गावनि पार्टिखौ नागारनानै गुबुन पार्टियाव हाबहैनानै दिनै मालायनि खिबु खिबु थाबायदों। जाय बिथांमोननि उन उन माने गैयाब्लाबो 10 जन 15 जन पुलिस एस्कर्ट खालामोमोन, बिथांमोनहा दिनै मालायनि उन उन थाबायहैनो गोनां जाबाय। बिथांमोनहा दिनैहाय मोनसेबो मोजां बिबान मोनहैयाखै। बबेबा कनस्टिटुवेन्सिनिफ्राय बिथांमोनखौ केन्डिडेट महरै फसंगोन बा दैथायहरगोन, बिनिबो मोनसेबो माने दासिमबो थिरांथा गैया। दा बेफोरखौ नुनानै आं दुखु मोनदों। दा थांबाय UPPL आव बिथांमोना माखासे मोजां बिबानफोर बा बबेबा कनस्टिटुवेन्सिनिफ्राय बिथांमोनखौबो माने इलेक्सन दारायहोनो हानाय माबा मोनसे प्लान एन्ड पलिसिफोर दिनैसिमबो मोनसेबो ओंखारफेराखै। दा बेखौ नुनानै आं दुखु मोनदों जे इसिबां गिदिर गिदिर लिडारफ्रा जुदि बेबायदि जाबायब्ला उनावहाय आरो मा जालांबावगोन। बै फैगौ बिसायख'थियाव UPPL-खौनो आरोबाव सरकार गठन खालामहोनानै साबसिनै खामानि मावनायनि थाखाय बयबो थिरांथा लादों। BPF-नि दैदेनगिरि बिथांमोनहा मेल दावथिङावल' बुंसोबायदों जे BPF-आनो सरकार दागोन, 100% BPF-आनो सरकार दागोन होननानै बुंदों। बे बुंनायनि बबाहाय मा जुक्ति दङ? नोङो गामियाव थां, सहराव थां, रायजो राजाफोरजों रायज्लाय, मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि मानसिफोरजों रायज्लाय, BPF-नि खोथाथ' फैया। आरो BPF-खौ BTC बासियानो मुस्लिमखौनो बुं, बर'खौनो बुं, बाङालिखौनो बुं, असमियाखौनो बुं, राजबंसिखौनो बुं, गुरखाखौनो बुं, आदिबासिखौनो बुं, गार', राभा बयखौबो बुं, BPF-खौ अलरेडि बिदाय होनायाव फैखाबाय। आरो UPPL-आ जिहेतु दा सरकार दानानै 4 बोसोरनि गेजेराव गासिबखौबोथ' बहा मावजोबनो हानो, खिन्थु बिथांमोननि जि हाबा मावनायनि जि आदब, जि खायदा, बेखौ बयबो मोजां मोनदों। आरो बे हिसाबै फैगौ बिसायख'थियाव UPPL-खौनो आरोबाव सरकार गठन खालामहोनानै साबसिनै खामानि मावनायनि थाखाय बयबो थिरांथा लादों।